सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो आसा खालामबा बयबो मोजां दं जानांगौ आंबो इसोरनि उनाव मोजां दं गोबाव समनि उनावहाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों सीएम आत्मनिर्भर अभियाननि सोमोन्दै सीएम आत्मनिर्भर अभियाना 2.0 जाबाय गोदान जाबाय माने दा एप्लाइ जागासिनो दं सिगां जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिनि गेजेराव 25,000 बेनिफिसियारिफोरनो चेकखौ होजेनबाय दा सेकेन्ड बेच 2.0 आत्मनिर्भर अभियान 2.0 खौ जागायजेनबाय एप्लाइआ बिदिबा भिडिअखौ नायलांदो सिगाङाव आं नोंथांमोना बेखौ मबाइलजोंनो बानायनो हागोन आं मबाइलनि नैबे क्रोम ब्राउजारखौ खेवना लाबाय बावनो बानायनानै माबा गोनां बावनो देखायगोन आं दिनैनि भिडिअआ जास्ट इनफरमेशनल' उनावहाय एप्लाइ खालामनाय भिडिअखौ लाना फैगोन आं नायलांबानो जाबाय मा नांगौ मा नाङा माबोरै खालामा गासैबो नैबेनो बिनि लिंकआ आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होना होगोन नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट बे पेजआव फैनो हागोन नै बे अफिसियेल साइटआ बेबायदिनो सीएम आत्मनिर्भरनिया ओमफ्राय ओरैहाय आं एसे देखायजोबसै गासैबो डिटेल्सखौ बिनिखायनो नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायजोब भिडिअखौ नङाबा माबाफोर थालांगोन स्किप खालामनानै नायबा नै बे दाखालिनि चेक राननानै होनायनि बियो नोंथांमोना खोनादों जानांगौ गुवाहाटीयाव चेक रानदों होननानै बेनियानो ओमफ्राय बे सिगांनि एप्लाइ खालामदोंमोन नै 2,29,145 जन खालामदोंमोन एप्लाइ माने रेजिस्ट्रेशन खालामदोंमोन ओमफ्राय फाइनाल फर्मखौ साबमिट खालामदों नै 1,04,091 जन बिनि गेजेराव 25,000 ना सेलेक्ट जाबाय एबा बिसोरो चेक मोनबाय दा बिनिखायनो 2.0 अपेन माबादों ओमफ्राय बिनि लास्ट डेटआ एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ नै 18 नभेम्बर 2024 बिनि गेजेरावनो बानायनांगोन नोंथांमोना बिनि उनावहाय बे डेटआ जोबगोन जाय बिथांमोना माबा मावनो गोसो दं नाथाय थाखा फैसा सौहाया बिथांमोननि थाखाय बे स्किमा जाय खायसे मानसि थायोना थाखा फैसानि थाखाय मावनो हाया बेफोरनि थाखायनो मावनानै जानो थाखाय होनाय बियो बे थाखाखौ लानानै मावनानै दांनानै जानांगोन जाहाथे हारसिङै गसंथानो हायो बे थाखाजों खामानि मावनानै बिनि थाखायनो होदों जायनो नांगौ बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय नायनानै ओमफ्राय नै फार्स्टआव रेजिस्ट्रेशन खालामनांगौ बिनि उनावहाय स्किमखौ एप्लाइ खालामनांगौ ओमफ्राय एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट मोनगोन बिनि उनावहाय स्किमनि बेनिफिटखौ मोनगोन ओमफ्राय नैबेखौ नायनोसै नै इलिजिबिलिटियाव नायग्रोनोसै जों मा नांगौ मा नाङा बेखौ एप्लाइ खालामनाय मानसिया जानांगोननो 28 इयार्स बिनि 28 इयार्सनि बारा जानांगोन मानसिया नैबो डेट होदों नै 1 एप्रिल 2024 नि गेजेराव 28 इयार्स जानांगोन आरो बाराया नै 45 इयार्स बांद्राय उन्दैद्रायनोबो होआखै बांद्राय बोराय बुरिद्रायनोबो होआखै बैसो जानायनिबो होद्रायाखै जाहाथे बेबायदिनि मानसियासो थाखा रां रुफा खामायनायनि माबा थायोना बेनि थाखाय बेखौ बैसोखौ सेलेक्ट खालामना होदों जाहाथे बे थाखाखौ लानानै ओरैनो गारलाबाया बे थाखाजों बोरै खामायनो हायो बेखौ मावनानै लानो हायो थाखा खामायनानै लानो हायो बिनि थाखायसो होखादों नालाय ओमफ्राय नै up to class 10% general caste माने जेनेरेल कास्टना क्लास 10 पास जानांगौनो ओमफ्राय नैबो लिरदों नै up to class 10 माने ST SC ST OBC फोरना क्लास 10 सिम फरायबाबो जागोन जाहैदों ओमफ्राय बिनि थाखाय नै स्किल एक्सपिरियेन्स नलेज थानांगोननो जाय एप्लाइ खालामगोन बिथांनाव ओमफ्राय बेंक एकाउन्ट थानांगोन बेंक एकाउन्टआव थाखा हाबखागोन नालाय बे बेंक एकाउन्ट थाथारनांगोन बेबो बेंक एकाउन्टआबो नै 1 एप्रिल 2024 नि सिगां खुलिनाय जानांगोननो बिनि उनाव खुलिबा जानाय नङा बिनिखायनो जाय बिथांमोनासो बेंक एकाउन्ट दं बिथांमोना हागोन आरो दंबावो नै जाय बिथांमोना माने सिगां लन लाखानाय दं बिथांमोननि थाखायबो नङा जाहैदों बिथांमोना मोननाय नङा बेखौ
लन लाखानाय मानसिया बिनिखायनो जायहा लन दंखायो बिथांमोना एप्लाइ खालामबाबो जागोन बिदिनो बेकारल' जागोन आरो न'खरसेयाव सासेल' मोनगोन जाहैदों नोंथांमोना मोजाङै नायनानै लानो हागोन बेखौ अफिसियेल साइटआव थांनानै ओमफ्राय नै बाव लिरदों नै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थाथारनांगोननो आरो जाय बिथांमोना दा 2.0 खौ एप्लाइ खालामो बिथांमोना सिगांनि चेक मोनखानाया जानाय नङा होनना बुंदों नै जाय सिगांहाय मोनखाबाय CM नि 1.0 आव माने सिगांनियाव बिथांमोना मोनफिननाय नंला बेखौ होनदों ओमफ्राय दाना नायबावसै मा दंमोनलाय डकुमेन्ट्स नायग्रोनोसै बिनि उनावहाय हाउ टु एप्लाइ नायसै नैबाव नै आइडि प्रुफ ओमफ्राय एड्रेस प्रुफनि गेजेराव नै आधार कार्ड भटार कार्ड पासपर्ट ड्राइभिं लाइसेन्स बेथ' नोंथांमोनाव थाखागोन डकुमेन्ट्सआ बे कम्पालसरिखा बिनि उनावहाय नै प्रुफ अफ एडुकेसन क्वालिफिकेसन नोंथांमोना मा फरायदों बिनि सार्टिफिकेट थानांगोननो ओमफ्राय बेंक एकाउन्ट थानांगोन नोंनावबो नै आरोबाव लिरबावदों माने नोंथांनि बे डकुमेन्ट्सनि नामजों बे बेंक पासबुकनि नामजों एखे जानांगोननो बे नोंनि डकुमेन्ट्सआव आलादा ओमफ्राय बेयाव बेंकनियाव आलादाबाबो जानाय नङा माने सेम जाथारनांगोन होनना बुंदों बिनि गेजेराव नै पेन कार्ड थाथारनांगोन ओमफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थाथारनांगोननो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआबो दानिया अनलाइनासो जायो आरो जाय बिथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड दासिमबो गैया बिथांमोननि थाखाय आं उनाव भिडिअ लानानै फैगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ माबोरै बानायो बेखौ नोंथांमोना नेथ'बानो जाबाय आरो हायोबा दंखायोबा बानायनो हासिगोन ओमफ्राय माबोरै एप्लाइ खालामो दाना नायनोसै नै हाउ टु एप्लाइआव 2.0 सिगाङाव साइन आप खालामनांगोननो माबा मबाइल नाम्बार इमेल आइडि नोंनि नाम ओमफ्राय मबाइल नाम्बार ओमफ्राय इमेल आइडि होनानै मबाइल नाम्बारा थाथारनांगौ मबाइल नाम्बारजोंसो जायो नङाबा इमेल ओमफ्राय नामाथ' थाथारनो जाहैबाय मबाइल नाम्बार थाथारनांगोन आरो जे मबाइल नाम्बारा नोंथांनि बेखौ होबानो जाबाय मालायनि होबा उनाव दिगदार जानो हागौ दाखालिनियावबो बिदिनो जादों सोरनिबाया सिमा थैलायलांदों बे फन हरनाय मानायाव दिगदार जायो बेनिखायनो नोंथाङा जे नाम्बारखौ नोंथांनि पार्सनाल बे नाम्बारखौ होनानै बानायबानो जाबाय नङाबा उनावहाय जारला जाहैगोन ओमफ्राय जाय बिथांमोना दाखालिनि 1.0 एप्लाइ खालामबायमोन बिथांमोना साइन आप खालामनांलानो बेयावनो साइन इन खालामनानै बेजोंनो बे सिगांनि एकाउन्टजोंनो माने मबाइल नाम्बारजोंनो साइन इन जानानै एप्लाइ खालामनो हागोन डाइरेक्ट बेखौ होनदों ओमफ्राय नै माने खेबसे लगइन जानानैनो पारमानेन्ट एड्रेस ओमफ्राय बिजनेस डिटेल्स बेखौ गासिबो खालामजोबनो हागोन होनदों ओमफ्राय आरो मोनसे गोनांथार खोथा बेखौ मोजां खोनासंनानै लाबानो जाबाय जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिनि थाखाय नै जेनेरेल केटेगरिनि थाखाय 200 चार्ज लागोन माने पेमेन्ट खालामनांगौ ओमफ्राय जोंनि SC ST OBC नि थाखाय 100ल' बेखौ पेमेन्ट खालामथारनांगोन बेखौ होदों ओमफ्राय खेबसे बेखौ पेमेन्ट खालामखांबानो रिसिप्टबो मोनगोन एक्न'लेजमेन्ट बेखौ मोनफाखानाय जागोन एप्लाइ खालामबानो दा दिनै आं जास्ट इनफरमेसन लाना फैदों आं माबोरै एप्लाइ खालामो बिनि भिडिअखौ उनाव लानानै फैगोन नोंथांमोना नेथ'लायबानो जाबाय आरो जाय हायो बिथांमोना थाब बानायनानै लादो बिनि गेजेराव नैबे डेटखौ नायनानै नै 18 नभेम्बरनि गेजेराव ओमफ्राय बिनि थाखाय माबाया नै फैसाया होदों नै 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ मोजां बुजिनो मोनाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ